गोदान बोसोर 2023 मायथाइया जागायजेननो गेजेराव माखासे सानल' दंसै। बेनि सिगांनो गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायनि असिरै रंजा बाजा खालामनाया दानिफ्रायनो बिटिआर ओनसोलनि गोबां लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव नुनो मोन्दों। बेबायदिनो बिटिआरनि सिङाव थानाय अदालगुरि जिल्लानि भैरबकुन्द लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव रोजा रोजा सुबुंफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। दिनै भैरबकुन्द लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरिया लानाय एक्सक्लुसिभआव रायजो राजाफ्रा मा फोरमायदों फै मिथिना लानि। बोसोर गोदाननि खेबसे बयबो रंजानि फै बे समाव बोसोर गोदानखौ बरायनायजों आसामनिनो मुंदांखा पिकनिक जाग्रा थावनि एबा लावखार ओंखाम जाग्रा थावनि होननानै बुङोब्ला जों मिथियो भैरबकुन्द जायगाखौ। दा बे आं उदालगुरि जिल्लानि बे भैरबकुन्द बे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव दंफैयो। दिनै गोबां गारि बेयाव लावखार ओंखाम जाग्रा हिसाबै दिनै बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों। बे समाव बे लावखार ओंखाम जाग्रा जि सामलाय आफाद बा पिकनिक स्पटनि जि सामलाय आफाद बे सामलाय आफादनि दैदेनगिरि बिथाङा जोंजों लोगोसे दङ। आं बिथांनिफ्राय मोनथिनो नाजागोन माबायदि रायजो राजाफ्रा बेयाव लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोना माबायदि बाहागो लाफैदों, माबायदि अनसायदों रायजो राजाफ्रा दिनै खोब ग्लोब ग्लोब बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों। बेयाव जथेस्थ' जोङो फैनायखौ नुनो मोन्दों आरो जायफोरा फैदों बिथांमोनखौ हामबाय होनदों आरो लोगोसे बिथांमोना भैरबकुन्दखौ मोजां मोननानै बेयाव फैदों आरो लोगोसे गोबां सुबुङा फैदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैदों। आसामनिल' नङा, माने आसामनि बाहेरनिफ्रायबो फैदों, नाथाय आसामनियानो बांसिन, अब्लाबो माने बांसिन लोब लोबै जोंनि बे भैरबकुन्दआव फैनाय जादों आरो लोगोसे मानो होनबा फैखागोन आरो फैनांगोनबो बयखौबो हांख्रायदों। मानो होनबा जोंहा बे मोनसे ट्रायंगल जांसन, भुटान आरो अरुणाचलनि मोनसे बे ट्रायंगल जांसन। बे भुटान अरुणाचलाव नोंथांमोना दा भुटानाबो खुलिबाय, हाबनो हासिगोन आरो अरुणाचलावबो हाबनो हायो आरो माने मोनसे समायना जायगा बियो। मोनथाम जायगायाव नोंथांमोना बेरायनो हायो। मोनथाम माने आसामावबो थाबाय आरो लोगोसे मा होनो अरुणाचल थाबाय आरो भुटान थाबाय, माने इन्टारनेसनेल बाउन्डारियाव दोङो जोङो। दा इन्टारनेसनेल कान्ट्रियाव हाबनोब्ला नोंथांमोना भटार कार्डबो लाबोनांगोन, अरिजिनेल भटार कार्डबो लाबोनांगोन आरो बेखौ लाबोनानै दिन्थिनांगोन। अब्लानो नोंसोरो भैरबकुन्दआव फैनायाव नोंसोरो खाथियावनो इन्टारनेसनेल कान्ट्रिखौबो हाबनानै थांनो हागोन। ओंखायनो आं खावलायदों बयबो फै, जोंनि बे भैरबकुन्द पिकनिक स्पटआव फैबानो जाबाय, फै आरो बेयाव जेबो उसुबिदा गैया। नाथाय मा होनो माखासे नेमखान्थिखौ मानिनांगोन, जि नेमखान्थिफोरखौ होदों बेखौ मानिनानै सोलियोब्ला नोंथांमोना फैनो हागोन। आंनिफ्राय बेनो खावलायनाय। भुटानजों लोगोसे गुबुन गुबुन बेयाव नायथावना मा दङ गुबैयै बेयाव? भुटाननि अनगायै गुबुन गुबुन नायथावना जायगा बेनो जोंहा गेटसेमानि मेनमेड फरेस्ट दङ आरो दानस्रि सिगारदाङा जेफएमसि मेनमेड फरेस्ट दङ आरो लोगोसे बिसिं मा होनो ड्रागन फ्रुट गार्डेन दङ आरो लोगोसे खाथियाव मा होनो वाटारफल, जिथु हाइड्र'इलेक्ट्रिक प्रजेक्टमोन बेनिनो वाटारफल नैबेबो दङ। समायना जायगा आरो लोगोसे मा होनो पार्क जाबाय, चिल्ड्रेन पार्कफोर जाबाय रक हिल भिउ रिजर्टआव। दा बेफोरावबो माने माखासे बेयाव फैनाया माने गथ'फोराबो गेलेनो हानाय बा एसेबाबो टाइमखौ गथायनो हानाय माने जागा जाबाय बियो। आगोलनिसिम जथेस्थ' सोलायबाय जोंनि भैरबकुन्दआ। ओंखायनो बयखौबो खावलायदों बयबो फैनांगौ, बयबो रंजाफैनांगौ, मोजाङै मोजां रंजाना थांनांगौ, आं बेखौ खावलायनाय थाबाय। कमिटिनिफ्राय मा मा नेमखान्थि दङ आरो बै नेमखान्थिफोरखौ लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोना मानिदोंना गासिबो? कमिटिनिफ्रायथ' नेमखान्थिया बेनो, फार्स्टआव डिजि लाउड स्पिकारखौ जों बन्द' खालामदों, जथेस्थ' जोङो बन्द' खालामदों आरो बन्द' खालामनाय जादोंबो। आरो जायफ्रा सिखावै दामहैदों हाइ माबायाव भलिउम होनो हादों बिसोरखौ जोङो बोखारनानै लायदोंबो आरो बन्द'बो खालामहैदों। ओंखायनो आरो लोगोसे मा होनो बथल सिफायनो मोना, बथल सिफायोब्ला जों फाइन लानाय जागोन, जिथु जोंहा आबहावाया गाज्रि जायो। आरो लोगोसे जाया फैगोन बेनियावनो बौगोन। आरो लोगोसे बेल' नङा, बथलल' नङा, माने प्लास्टिकफोरखौबो जानला मानला गारनायखौ जों बादा होदों। इक' फ्रेन्डलि बुस्थुजों लाबोयो आरो लोगोसे मा होनो मेनटेन खालामनो हायो। जोङो मथथे माने कन्टिनिउ जोङो दैलि बेयाव जोङो साफाखौ खालामो, जोंनि कमिटियाबो खालामो आरो लोगोसे जों माखासे साफा खालामग्राबो जों लानाय जायो। आरो बिदिनो गुबुन गुबुन रुलफोर दङ। फरेस्टआव थाङोब्ला भिजिट खालामनो थाङोब्ला बेयाव हाग्रा सावनो मोननाय नङा, सिखार खालामनो मोननाय नङा, बे दैसायाव दै गिदिर दाहाराव दुगैनो मोननाय नङा, सानस्रिनो मोननाय नङा, बेबो मोनसे नेमखान्थि दङ। बेसेबांसो गारि आरो बेसेबांसो सुबुङा दिनै बेयाव लादों? दिनै मर देन 3000 सुबुङा बेयाव बाहागो लादों पिकनिक जानायाव आरो लोगोसे बेबायदिनो मर देन 250निबो बारा गारिया बेयाव जमा जाना फैदों पार्टि हिसाबै। फैनाय समावथ' 1 जानुवारि बारा गोबाव सम गैलिया, गोबां मानसि फैनायनि बिदि आसाफोर दङ नामा? देग्लाय बोसोराव बांसिन जोङो डाबल आसा खालामदों जे बयनिसिम देग्लाय बोसोराव हाइस्ट फैगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बेखौबो मा होनो
नयस पलिउसन गैया होननानैसो माने माखासे मानसिफ्रा फैगोन आरो बेखौबो आं आसा खालामनानै थादों आरो बिथांमोननिसिम मा मेसेज होगोन बा बिथांमोनखौ माबायदि बरायगोन बिथांमोनखौ आं वेलकाम खालामनो सानो आरो लोगोसे मा होनो जोंनिफ्राय वेलकाम आरो लोगोसे मा होनो जोंनि अननायखौ जों बिथांमोननो होगोन आरो होदोंबो आरो लोगोसे बेयाव माने गुबुनखौबो जेबो डिस्टार्ब होआ जासे थायोब्ला माने जोंनि अननायजोंल' नङा माने इनभाइरनमेन्टआबो आबहावानिफ्रायबो जोङो रिटार्नखौ जों मोनगोन बेखौ आं आसा खालामदों मोनदों ओरैनो फैनानै मोजां नांदों मानो मोजां नाङा जानो हाजो हाला दैमा दैसा गासैखौबो मोजां नांदों आरो दिनैनि दिनाव सानदेखायनो रबिबारखायनो गोबां थारमाने फरायसाफोरखौनो नुनो मोनदों आरो गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फैनाय गोजोननाय मोनदों औ आगोलाव फैफिनदोंमोन जोङो फरायसा फरायसालिफोरा बेयाव पिकनिक जानो माबाफोर उसुबिदा नुदों नामा फरायसा फरायसालिफोर गैया माथो जेबो उसुबिदा मोनाखै मोजां नांदो औ दे भैरबकुन्दआव फैनानै गासैखौबो बे गोजाम बोसोरखौ हगार हरनो थाखाय एसे रंजा खुसियै ज' ज'यै फैनानै बोथिसे ओंखामखौ जाफैजानो लुगैयो आरो फैगोन बोसोरावबो गोदान बोसोरावबो खेबसे फैनानै जानानै जाहाथे बोसोरखौ आरो मोजाङै आवगायलांनो हायो बेखौनो सानो आरो मोजाङानो ओरैनोथ' जाजायो बेयाव खुनु बिदि गाज्रि परिबेस गैया गाज्रि परिखा गैया आरो गैया जों रङियानिफ्राय फैदो माने एक्सकारसन आरो कलेज इडुकेसनेल नङा हाई स्कुलनि मा स्कुलनिफ्राय रङिया बर' बिजों गोजौ फरायसालि बर' मिडियाम आरो माबायदि मोनो दायो ओरैनो एकदम मोजाङानो ओरैनोथ' जानाय लोंनाय निजे खालामना लादो सुबिदाखौ आरो उसुबिदा गैया आरो कमिटिनि जिखिनि नेम निथि बेयाव माबाफोर उसुबिदा मोनदों नामा न' फैफेरबायमोन नामा सिगाङाव फैदो आं खेबनै खोन्था फैदो आरो देग्लाय आरो गथ'फोरखौ लाना फैदो आरोखि दा बे स्कुलनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै पिकनिक जानो हानायनि जायगा बायदि मोनदों ना जाजायो बेयाव खुनु बिदि गाज्रि परिबेस गैया गाज्रि परिखा गैया आरो गैया आरो इयुनाव जाय बिथांमोना पिकनिक जानो फैनो लुगैदों बिथांमोनखौ मा मेसेज बा मा खावलायगोन मेसेज जों उनाव बेयाव जाजायो होनना बुंगोन आरोखि मोजां थांनो हायो माने दैनि सुबिदा दोङो मात्र खिनाया बाहाय सुबिदा खालामाखै आरो खिनायनि जायगाबो बिथांमोना बनायदों होनना फोरमायदों बनायखौ जों खाथि खालायाव नुवाखै आरो আমি আহিছোঁ কামৰূপ জিলাৰ পলাশবাৰী সমষ্টিৰ পৰা পলাশবাৰী সমষ্টিৰ ৰঙামাটি গাঁৱৰ পৰা হয় আজি ভৈৰৱকুণ্ড পিকনিক স্পটত আপোনালোকে পিকনিক খাব আহে কেনেকৈ লাগিছে চাওক আমি অসমৰ টুৰিজিম ক্ষেত্ৰটো যিটো আমাৰ পৰ্যটন ক্ষেত্ৰৰ বিষয়ে আমাৰ অলপ অধ্যয়ন আছে আৰু আমি এখন ডেকালৰৰ সমাজ নহয় আমি এখন ৰঙামাটি ৰাইজগৌৰ সমাজ সমজুৱা সমাজ এখন আৰু আমি অসমৰ টুৰিজিম ক্ষেত্ৰখনত প্ৰায় প্ৰতি বছৰে ভ্ৰমণ কৰোঁ আজি আমি নিৰ্বাচন কৰিছিলোঁ এই বছৰৰ কাৰণে 2022ত আমাৰ ভৈৰৱকুণ্ড অতি ভাল লাগিছে আৰু ভৈৰৱকুণ্ডখন আমাৰ জেগা অসমৰ জেগা আমাৰ জেগা আমি সমষ্টি ক'ত জিলা কৰিতো বেলেগ কৰা অসমৰ জেগা এইটো উন্নয়ন হোৱাটো বিচাৰোঁ আৰু অতি ভাল লাগিছে ইমান গাড়ী ঘোঁৰা ইমান মানুহ আৰু ইমান ধুনীয়াকৈ ভিতৰে পকী ৰাস্তাবোৰ বনাইছে আমাৰ কেনেল এটা হৈছে কেনেলটো বোধহয় এগ্ৰিকালচাৰ কেনেল নেকি এইটো আৰু ইফালে অৰুণাচল ইফালে আমাৰ ভূটান বৰ্ডাৰ ইণ্ডো ভূটান বৰ্ডাৰ ইফালে ইণ্টাৰনেশ্যনেল আমাৰ অসম ৰাজ্যিক আৰু অৰুণাচল আৰু অসমৰ বৰ্ডাৰ অতি ভাল লাগিছে আৰু কোনো প্ৰব্লেম নাই আৰু কমিটিখনে ইমান ধুনীয়াকৈ চাফ চিকুণ কৰি ৰাখিছে মানুহক সুবিধা দিছে নহয় আৰু যে ইয়াত অসমৰ নহয় বাহিৰৰ পৰ্যটকবিলাক ইয়ালৈ আকৰ্ষিত কৰিব লাগে আৰু যিটো নেম কৰিছে ইয়াত অসুবিধা লাগিছে নাই লগা কমিটি কোনটো বেয়া নিয়ম কৰিছে তেওঁলোকে চাফ চিকুণৰ কাৰণে আমাৰ পৰা কিবা অলপ সৰু পইচা লৈছে সেইখিনি আমি আহিতো ইয়াত লেতেৰা কৰি থৈ যাম মইতো চাফা কৰি নাযাওঁ গতিকে এইখিনি তেওঁলোকেই চাফা কৰিব লাগিব ৰাস্তা ঘাটখিনি কোনে বনাইছে কমিটিৰ ডিমাণ্ড BTRৰ ডিমাণ্ড বড়োলেণ্ডৰ ডিমাণ্ড অসমত ডিমাণ্ড এইখিনি ক্লিয়াৰলি হৈছে নেক্সট অৰুণাচল নেক্সট আমাৰ ভূটান আৰু এনেকুৱা এটা অঞ্চল এইটো ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে আমিও সহযোগ কৰাটো দৰকাৰ আছে আজিৰ বাহিৰে আগৰ দিনত কেতিয়াবা আহিবৰ ইচ্ছা যাব মই আহিছিলোঁ মই ক্লাছ 9-10 মানত আহিছিলোঁ পিছলৈকে আহিবনে মই অহা বছৰ আহিম মই টোটেল ফেমিলি লৈ আহিম মই আজি যিটো দেখিলোঁ পৰিৱেশটো দেখি মোক খুব ভাল লাগিল মই অহা বছৰ ইয়ালৈকে আহিমেই যে তেওঁলোকে আহিব ইচ্ছা কৰিছে তেওঁলোকৰ কাৰণে কি বাৰ্তা দিব মেছেজ দিব যে তেওঁলোকে ইয়াত পিকনিক খাবলৈ ভৈৰৱকুণ্ড এটা এনেকুৱা জেগা ইয়াত এখন আন্তঃৰাজ্যিক সীমা পোৱা যায় আৰু এটা ভাৰত ভূটান সীমান্ত পোৱা যায় দেশ বিদেশ সীমান্ত এটা পোৱা যায় আৰু আন্তঃৰাজ্যিক সীমান্ত এটা পোৱা যায় আৰু আমাৰ যিটো নেচাৰেল চিনাৰী বহুত ভেৰি বিউটিফুল গতিকে ইয়াত আহি আৰু এনেকুৱা এটা বস্তু পোৱা যায় কোনো হাই গণ্ডগোল নাই কোনো মানুহৰ কোনো খেলি মেলি নাই আৰু কমিটিখনে যি ধৰণে ইয়াক আগুৱাই নি আছে তাৰ কাৰণে অতি সুন্দৰ
আৰু মই অসমবাসীক আহ্বান জনাইছোঁ যে ইয়ালৈকে আহক আৰু মোৰ ফেমিলি 2023 মই टटेल লৈ আহিম। पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटनि जे सामलाय आफाद बे सामलाय आफादनि दैदेनगिरिया बिथाङा फोरमायबाय जि नेमखान्थिफोर दङ बे नेमखान्थि बायदि बिथांमोना लावखार ओंखाम जानो फैग्रा बिथांमोनखौ लावखार ओंखाम जानायनि सुबिदाखौ होगोन होननानै बिथांमोना फोरमायदों। बे समाव उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।